खुलुमबाय एडुकेट्स बड'लेण्डआव नोंथांमोनखौ बरायबाय फंबाय बिनानावमोन आं दिनै नोंथांमोननि सेराव लानानै फैफिनदों सोंनाय फिननाय आयदा सोंनाय फिननाय आयदानि दिनै 9थि खोन्दो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा दानो खालामनानै ला फै बिदिब्ला जागायनोसै सोंनाय फिननाय आयदाखौ गिबि सोंथि असमिया रावनि गिबि लाइसिया मा असमिया रावनि गिबि लाइसिया जादों अरुणोदय नैथि सोंथि मुलुगनि गिबि इउटुबारा सोर मुलुगनि गिबि इउटुबारा जादों जावेद कारिम थामथि सोंथि गवा हादरसायाव गासै मोनबेसे जिल्ला दङ गवा हादरसायाव गासै मोननै जिल्ला दङ खोला आरो साहा गवा ब्रैथि सोंथि बिटिआर ओनसोलाव मोनबेसे जिल्ला दङ बिटिआर ओनसोलाव गासै मोनब्रै जिल्ला दं बाथि सोंथि एनसिआरनि आबुं मुङा मा एनसिआर दिल्लीनि आबुं मुङा जादों नेशनेल केपिटेल रिजन बर' सावथुन मुलुगनि गिबिसिन गाहाय हौवा फावखुंगुरा सोर गिबि हौवा गाहाय फावखुंगुरा जादों अमर नार्जारी आरो सावथुना जादोंमोन आलायारन WWW नि आबुं मुङा मा WWW नि आबुं मुङा जादों वर्ल्ड वाइड वेब दाइनथि सोंथि गिबि मुलुग दावहाया माब्ला जागायदोंमोन गिबि मुलुग दावहाया 28 जुलाइ 1914 मायथाइयाव जागायदोंमोन गुथि सोंथि संबिजिर सानखौ बोसोरफ्रोमबो मा सानाव फालियो संबिजिर सानखौ बोसोरफ्रोमबो 26 नभेम्बर खालाराव फालिनाय जायो रिजार्भ बेंक अफ इन्डियानि गिबिसिन गभर्नरा सोरमोन फिननाया जादों सार अस्बर्न स्मिथ भारतनि गिबि नबेल बान्था मोनजेनगिरिया सोर भारतनि गिबि नबेल बान्था मोनजेनगिरिया जादों रबीन्द्रनाथ ठाकुर आरो बिथाङा सोरजिनाय थुनलाइनि थाखाय होनाय जादों आसामनि ज्ञानपीठ मोनजेनगिरिया सोर एबा ज्ञानपीठ बान्था मोनजेनगिरिया सोर आसामनि गिबिसिन ज्ञानपीठ बान्था मोनजेनगिरिया जादों बिरेन्द्र कुमार भट्टाचार्य बा भट्टाचार्य एसअपिनि आबुं मुङा मा एसअपिनि आबुं मुङा जादों स्टेन्डार्ड अपारेटिं प्रसिडिउर जों सानफ्रोमबो बे खोथाखौ आथिखालाव कभिड-19 नि थासारियाव खोनानो मोनगासिनो दङ जिब्रैथि सोंथि FBI नि आबुं मुङा मा FBI नि आबुं मुङा जादों फेडारेल ब्युर अफ इनभेस्टिगेशन आरो बे जादों आमेरिका जुथाइ हादोरनि मोनसे संगालि बिफान अलिम्पिक 2024 आ बबेहाय जागोन अलिम्पिक 2024 आ पेरिसाव फ्रान्स हादोराव जागोन आथिखालनि इउनाइटेड किंडमनि रानिया सोर आथिखालनि इउनाइटेड किंडमनि रानिया जादों कुइन एलिजाबेथ नैथि बिथाङा 65 नि बांसिन हादोरनि रानि जानो हादोंमोन बर'नि गिबि लाइसिया मा बर'नि गिबि लाइसियानो जादों बिबार लाइसि जिदाइनथि सोंथि बर' सावथुन मुलुगनि गिबि गाहाय हिन्जाव फावखुंगुरा सोर बिथाङा जादों रहिला ब्रह्म आरो सावथुना जादोंमोन आलायारन 19थि सोंथि गोबाव सम थांना थानाय बर' दावबायदिंग्रा थियेटारा मा फिननाया जादों सोरां मन्जु थियेटार आथिखालसिम बे थियेटारा थांनानै दङ 20थि सोंथि सुबुं मोनथाय सान माब्ला फालियो सुबुं मोनथाय सानखौ बोसोरफ्रोमबो 10 दिसेम्बर खालाराव फालिनाय जायो फंबाय बिनानावमोन सोंनाय फिननाय आयदाया बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय उननि समाव फिन सोंनाय फिननाय आयदाजों लोगोसे गुबुन गुबुन आयदाफारिखौ लानानै नोंथांमोननि सेराव फैगोन गोजोन्थों।